दायो माने दाबावैसो बिराद गोसा अखा हालांबाय जानो हागौ बे जुबिन गार्गनि फेन्सफोरनि दुखु लोगोफोर दायो माने जुबिन गार्ग थैनाया बियो थैदों 2:30 आव 2:30 दायो अलमस्ट 5 आवार्स जाबाय जायखौ बुंगासिनो दायो गासैबो इन अफ इरा जुबिन गार्गनि मोनसे इरा दंमोन ना मोनसे सम दंमोन जुबिन गार्गनि दा मेन इज मर्टेल होननाया बेनो मानसि नङा बुहुमाव जि उजि बिफां लाइफां जिब जुनार जिखिजाया जिउ गोनां बुस्थु गासैबो निबो मोनसे सम थाखायो गासैबो थांबिखाङो बेयो संसारनि नेमखा बिथांनि समफोरखौ जों मालाबा बावगारनाय नङा बिथांखौ जोङो अराय सम गोसोखांगोन अराय सम बिथाङा जोंनि गेजेराव थाबाय थागोन ओरैबायदि लेजेन्डमोन बिथां माखासे माने लेजेन्डनि जेबो धोरोम थाया जेबो जाति थाया बिथांखौ माने रावबो जाति एबा धोरोम एबा लेंगुवेज बिदिनि बागै माने रावबो नाया माने बिथाङा लेजेन्ड इज लेजेन्ड बिथाङा माने लेजेन्ड आं बिराद गिदिर फेन मोनलै जुबिन गार्गनि माथो बुंबावनो आरोना गुबुना बेसेबां दुखु जाया जानो हानाय आं बिराद दुखु मोनदों लोगोफोर दायो जों जुबिन गार्गनि एसे बाय'ग्राफि जों रायलायनो ना जुबिन गार्गआ जोनोम मोन्दोंमोन 1972 मायथाइयाव दायो बे हिसाबै बिथांनि जोनोमा 52 इयार्स दासान्दि माने सोलिबाय थादोंमोन आरो ओमफ्राय बिथांनि फार्स्ट एलबामाव फैदों 1992 मायथाइयाव बिनि मुङा जाबाय तुमी जुनु परिबा हूं बे सबखौ एसे नायनानै लाबानो जाबाय তুমি জানো পাৰিবা শুন পাহৰিব মোৰ মৰম ओमफ्राय बेनिफ्रायनो बिथांनि लाइफआ माने स्टार्ट जादोंमोन माने बिनिफ्रायनो बिथाङा साक्सेसनिफ्राय साक्सेस माने गोजौनिफ्राय गोजौ दावखोलांनानै माने फेमासनिफ्राय फेमास जालांनानै गावनि बे मोनसे माबाखौ जुबिन गार्ग होननाय गावनि सिनायथिखौ बिथाङा माने होनो हादोंमोन आरो रायजोफोरनो ओमफ्राय बिथांनो गोबां फेमास मेथाइ होबाय जेरैबायदि मायाबिनी मनजाय आरो गोबां माने बिथाङा माने मेथाइ होबाय बिनिफ्राय माया बेथ' बहुत फेमास नङा होमबा गासैबो सिनायखायो गासै मिथिखायो बे संखौ बिनिफ्राय आरो या आली बिथाङा या आलीजोंनो माने बलिउडआव बिथांखौ माने हाइस सिनायदों होनना बिथांखौ प्रायानो बुङो या आलीयानो जाबाय बिथांनि फार्स्ट माने फेमास सं बलिउडनि आरो बलिउडआव बिथाङा आरो गोबां मेथाइ रोजाबबाय बेबायदिनो बिथाङा बर' मेथाइबो 2000नि 1, 2, 3निफ्राय बिथाङा बर' मेथाइबो रोजाबबाय बेबायदिनो माने बिथाङा गासै 16,000 16निफ्राय 18,000 16 to 18,000 बिथाङा मेथाइ रोजाबबाय सानना नाय 52 इयार्सनि बैसोआव 16,000 मेथाइ रोजाबनाय सानना नाय आरो बेबो बिथाङा स्टार्ट खालामदों 19 इयार्सनिफ्रायसो 19 to 52 इयार्स बेसे जायो नङा होमबा बे 33 इयार्सनि गेजेरावनो बि 16,000 मेथाइ रोजाबबाय बिखौ अनलि सासे लेजेन्डआसो खालामनो हायो आरोना बिथाङा माने गासैनिबो प्रिय आरोना बिथांखौ रावबो बासिया बे गुबुन हारि बेलेग धोरोमना रावबो बासिया बिखौ रावबो बासिनो हाया माने ओरैबायदि माने बिथाङा माने गड गिफ्टेड बिथांनि भइस बिथाङा गासैजोंबो ओरैबायदि मोजां मिलायो बिथाङा माने बर'ल' नङा गोबां नेपालि बाङालि माराठी गुजराती एसामिस थाखाबाय आरो गोबां ट्राइबाव माने बिथाङा माने मेथाइ रोजाबदोंमोन आरो माथो बुंबावनो ना बिराद दुखु लोगोफोर ओमफ्राय आं दासान्दि एसे निउस मोननाय बायदिबा माने बिथाङा स्कुबा डाइभिं खालामनायनि सिगाङावनो एसे रेडि नङामोन खोमा एसे एक्सिडेन्टलि गिलिदो होननाय खोनादों आरो ना खिन्थु दाबो बिनि प्रपार निउसखौ दाबो मोनाखै आङो माने जेखिजाया एक्सिडेन्ट जादों आरो ना जेखिजाया माने फुरा नर्मेल स्कुबा डाइभिं बिदि जायासै आरो ना एसे टेक्निकेलबो ग्लिच जानो हानाय एबा टाइमनिबो प्रब्लेम जानो हानाय एबा देहानिबो प्रब्लेम जानो हानाय आरो देहायाव बिथाङा विकखामोन देहानि थाखायबो जानो हानाय खोमा जियानो जाया माने बेबायदि जालांबाय दासान्दि बिथांखौ दायो लाबोगासिनो गाबोन 12टायाव सफैगोननो दिल्लीयाव ओमफ्राय गाबोन मोनानि बेलासिनि 2:30 एबा 3टायाव गुवाहाटीयाव सफैगोन ओमफ्राय गाबोन मोनानो 4:30 6टायाव बिथांखौ माने सावनाय जागोन आरो जुबिन गार्ग जायखौ बुङोमोन एसे फेमास मानसि माने जोब्बाय बिथाङा आं थांनोलाय लुगैदों खिन्थु नायनोसै थांनो हाबालाय थांनोसै बिथांनि लास्ट बिदायाव खिन्थु इजि जानाय नङा ओरैबायदि मानसि जागोन ओरैबायदि हाजार लाखबो जानानै मानसिफोरा आरो ओरैबायदि माने सिकिउरिटि जागोन मा जागोन थांनानै जेबो माने नुहैनायनि नङा जानो हानाय आरो ना थांबाबो दै आरो ओरैबायदि माने माबा जागोन आरो बिथांखौ मोजां मोननायलाय एसां मानसि दं नङा होमबा दानि लास्ट भिडिअखौ आं नियाव होगासिनो र' बिदि जाबाय बिथांनि लास्ट भिडिअ सिंगापुराव नर्थ इस्ट फेस्टिभेलनि थाखाय बिथाङा माने खावलायनाय भिडिअ मोनसे आरो Hi guys, my friends from Singapore. I'm coming to Singapore tomorrow on 17th of September and we are organizing an event called Northeast Festival. There, I'm Zubeen from Bollywood in Assam and Northeast and I'll be coming to join you and I invite you, all of you,
to join us for this cultural event. It's not only culture, it's a traditional event from Northeast. We organize in different places, and this time we are doing it in Suntec City, Singapore. So all are invited. See you there. I'll be there. I'll be performing. I'll be talking to you, and I'll be there with you. Thank you and love you. Urang farang jatar bailai gosoangni Oh my now day Hobai nोंनो गोसो होबाय नोंनो गोसो होबाय नोंनो गोसो जारौनै थैलांगोन आङोलाय थारैनो थैलांगोन नुवाब्ला नोंखौ सानसे मेगन सिगाङाव थैलांगोन थारैनो आङोलाय मोनाब्ला नोंखौ बे जिउ मोनसेयाव जिरायनाय सिखारनाय नोंनि खोथा आंनिफ्राय थाङा जानखारोना फैनांबाय अननायनि खान्था लाथा सिरि सिरि लासै लासै सोरबा खोनासै खोनासै Mabla